गुड डे दिनैहाय नै रिहार्सेल खालामदों बिजनि गार्ल्स फिल्डआवहाय माने गाबोनहाय जुबिन गार्टनि जन्मदिन बेनिखायनो दिनैहाय कलेज फिल्डआवहाय नै बयबो जमा जादों रिहार्सेल खालामदों बहुद मानसि बहुद लैहोर लैहोर बयबो हेफाजाब होफैलायदों नै जुबिन गार्टनि गाबोनहाय जन्मदिन बेवहाय माने गाबोननि थाखाय रिहार्सेल खालामदों ओंखायनो दा इयावहाय बयबो नुजाफैलायदों नै बयबो हेफाजाब होलायदों जुबिन गार्टनि बार्थडे ना गाबोन बेखायनो नायलांदो नै बेसेबां लैहोर लैहोर फैदों बयबो जुबिन गार्टखौ बेसे अननाय दङ बिसिनि गोरबोआव बयबो जुबिन गार्टनिल' नुजाफैयो बयनिबो गोसोआवहाय बयनोबो अननाय होनो हादों इयो बेनि थाखायनो नै दिनै बयबो लैहोर लैहोर माने रिहार्सेल खालामदों गाबोननि थाखाय लोगोफोर नायलांदो नै बहुद बेयाव खुनु जाति माबा गैया बयबो बर' हारसा मुस्लिम बयबो ज'यैनो हेफाजाब होलायफैदों खौसेयै बयबो उन्दै गेदेर बयनिबो गोसोआव जुबिननि महर दं दा बेनि खननाय गाननाय बयबोनि गोसोआव हाबनानै दंजोबो बेसे अननाय होदों बेनो नायलांदो नै लोगोफोर जुबिन थैनायनि थाखाय बयहाबो जोंनि हादरनि थाखाय आगोमा सम्पतिखौ जों गोमानानै लाहोनाय जाहैबाय बेनि थाखायनो दुखु दाहा बयनिबो गोसोआव नायलांदो नै बिजनि गार्ल्स फिल्डआवहाय बहुद मानसि बहुद गथ' गेदेर बयबो नुजाफैजोबदों गाबोनहाय जुबिन गार्टनि जन्मस्थाननि जन्म तिथि नायलांदो बयबो लाइक कमेन्ट होलायदो माबायदि मोनदों लोगोफोर बयनिबो गोसोआवथ' जुबिन गार्टनि मिलौदो गाराङा हाबनानै दंजोबो बयबो कमेन्ट होलायदो लाइक होलायदो